माखासे साननि सिगाङावनो जे बिसायख'थिया जानो थांगासिनो दं दासिम माबायदि सानथारा सालाखाथि जे समस्ति बे समस्तियाव जोबोद मोजां इउपिपिएलआ दिनै जोंहा न'खर न'खर जे बेरायनाय जे हाबाफारि बे हाबाफारिया जोंहा जोब्बाय दिनै जोङो बुंनो हायो रोखायैनो जोंहा जेफोर इउपिपिएलनि सोद्रोमा दङ बे सोद्रोमा हिसाब खालामोबा दिनैसिमहालागै जोंहा 26,000निबो बारा जोंहा सोद्रोमाफोर दंसै दा इउपिपिएलआव आरो सामफ्रोमबो गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय इउपिपिएल दोलोआव जगदान जागासिनो दं मानो होननानै बुङोबा दिनै बयबो नुदों जे प्रमद बर'नि नैथि खेबनि जे सरकार बे सरकारा फैगासिनो दङ आरो बे सरकारजों जाहाथे सालाखाथि समस्तियाबो थाफानो हायो जाहाथे सालाखाथि ओनसोलाव जौगाखांनायनि खामानि मावनो हायो बे ओनसोलाव गोबां फसंथानफोर नांगौ दिनै डिग्री कलेज गैया बेयाव बे ओनसोलाव बे ओनसोलनि फरायसाफ्रा क'क्राझाराव थांनो गोनां जायो गोजान जायगा जायो सोरबा बासुगाव हाबहैयो सोरबा बिद्यापुराव सोरबा सापराव हाबहैयो बेबायदि धलमारा ओनसोलनि फरायसाफ्राबो दा बेनिखायनो बे ओनसोलाव गंसे डिग्री कलेजनि गोनांथि दङ जेखौ जोङो सरकार दाखांनायनि उनाव आसामनिफ्राय जे मोनफ्रोमबो जिल्लायाव जे मडेल कलेज हरनाय जादों बे मडेल कलेजखौ जों बुंदों सालाखाथि धलमारानि गेजेराव बेखौ गायसननाय जागोन होननानै दिनै एनटिपिसि दङ सालाखाथियाव बे एनटिपिसिखौ बिथा खालामनानै बाहाय सिमेन्ट फेक्टरि जानो हायो बेनिखायनो जोंनि सरकार फैयोब्ला सालाखाथि ओनसोलाव एनटिपिसिनि जे फ्लाइस दङ बे फ्लाइसखौ जिहेतु सिमेन्ट फेक्टरियाव बाहायनाय जायो गतिके बाव सिमेन्ट फेक्टरि बानायनाय जायोब्ला गोबां बेखार लाइमोनफ्रा बाव खामानि मावनायनि सुबिदाखौ मोनगोन दा बेबायदि माखासे एजेन्डा हाबाफारि लानानै दिनै जोङो सालाखाथि समस्तिनि थाखाय जोङो फोसावदों आरो बेखौ मोजां मोनदों रायजो राजाफ्रा नंगौ जोंनि बे ओनसोलाव डिग्री कलेज गैया गुबुन गुबुन समस्तिफ्राव जेरैबायदि गंसे गंनै बेबायदि डिग्री कलेजफोर दं नाथाय सालाखाथि समस्तियाव गैया बेखायनो दिनै प्रमद बर'नि जे साननाय प्रमद बर'नि गुबुन गुबुन हारि हारिसाफोरखौ लानानै जेरैबायदि समानै दावगानायनि थाखाय खामानि मावनाय बेखौ मोजां मोनदों आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों मन्दिरनोबो होदों गिर्जानोबो होदों मस्जिदनोबो रां होदों दा बेफोरखौ नुनानै गुबुन गुबुन हारि हारिसाफ्रा मोजां मोनदों जायनि थाखाय प्रमद बर'नि सरकारखौनो जोंनो नांफिननांगौ होनदों आरो बेनिखायनो दिनै हारसिङैनो सरकार दानो थांगासिनो दं इउपिपिएलआ आरो नैबे सालाखाथि समस्तियावबो गोबां भट मोननानै जोङो देरहासार जानो हागोन गाबोन धलमारा ओनसोलाव मानगोनां गेदेर प्रमद बर' बिथांनि फोसावदिंनाय हाबाफारि दङ हेलिकप्टार प्रग्राम दा बेनि थाखाय ओनसोलनि रायजो राजाफ्रा साखाफारा जानानै दङ धलमारा आरो आइ भान्डारिनि बे मोननै भिसिडिसिनिखौ लानानै बे प्रग्रामा जागोन बाहाय 10,000सो सुबुंफ्रा बाहाय बाहागो लाफैगोन जायनि गेजेराव प्रमद बर' जोंनि मानगोनां मानाव गेदेर चिफ बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव फैबाय थानाय बिसायख'थियाव माबादि जोंनि इउपिपिएल दोलोआ माने बिसायख'थि जे इस्ताहार बे इस्ताहारखौ लाबोदों आरो जों मा मा खामानि मावगासिनो आरो इयुनाव मा मावलांगोन बेखौ गेवलाङै बे ओनसोलनि रायजो राजाफोरनो थाखाय फोरमायलांगोन दा बिनिखायनो दिनैनिफ्राय गोबां भिर जादों नैबे इउपिपिएलनि फोसावदिं मोनसे मावख' बेवहाय गोबां मानसिफ्रा दहायनिफ्राय फैगासिनो दं खबर लाफैदों जे माला जागोन खैथायाव जागोन प्रग्रामा बेबायदि दिनै हांखुर जादों इउपिपिएलजों बाहागो लाफानो एसे आगोलसो बेवहाय माखासे जयनिं जे हाबाफारि बे हाबाफारियाबो जानानै थांखांबाय बिनिखायनो दिनै जोङो बुंनो हायो दिनैनो जे 9 सान दंबावोब्लाबो जों गोबां भट मोननानै दिनै जों सालाखाथि समस्तिखौ देरहागोन आरो सालाखाथि समस्तियाव जौगानायनि खामानि मावनो हागोन